मोब्लिब बिलनि बेसेन बांनायखौ लानानै चिरां जिल्ला आम आदमी पार्टीनि गोख्रों धरना फैगौ 2022 मायथाइनि बिसायख'थियाव बीजेपी सरकारखौ आसाम आरो भारतनिफ्राय आउट खालामगोन। गोख्रों थांखि लादों चिरां जिल्ला आम आदमी पार्टीआ। दासान्दि भारतनि गुबुन गुबुन रायजोआव एएपि दोलोनि दोहौखौ नुनो मोन्दों। बेबादिनो आसामावबो चिरां जिल्ला एएपि दोलोआ गोख्रों महर लादों, जायनाखि बीजेपी दोलोनि हेंथायै मोब्लिब जेंनाखौ लाना खुद्रिखांदों। मोब्लिब बिलनि बेसेन बांनायखौ लानानै चिरां जिल्ला एएपि दोलोआ गोजोननाय मोनाखै। जाय समाव भारतनि गुबुन गुबुन रायजोआव एएपि दोलोनि सरकारा बेसेन नाङै मोब्लिबनि सुबिदाखौ होगासिनो दं, नाथायबा बीजेपी सरकार दैदेननाय आसामाव सानफा एफा मोब्लिब बिलनि बेसेन बांनायखौ नोजोर होदों चिरां जिल्ला एएपि दोलोआ आरो नोजोर होनानै खुद्रिखांनायनि गेजेरजों बीजेपी दोलोखौ सोंखारिदों। बेनि अनगायैबो आसामाव सोलिनाय गुबुन गुबुन जेंनाखौ लानानैबो बीजेपी दोलोखौ सोंखारिबावो चिरां जिल्ला एएपि दोलोआ। गिबियावनो आङो मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनग्रोयो। दा जोंनि दिनैहाय चिरां जिल्ला हिसाबै जों मानो धरना कार्यसुचि लानो गोनां जादों? जोंनि पार्टिया जाबाय आम आदमी पार्टी। जों हकल इन्डियायावनो जोंनि जे अरबिन्द केजरीवालआ दा सरकारखौ लाबोनो नागिरदों, बे जाबाय जोंनि इन्डियायावनो फार्स्ट आरो बयनिख्रुइ साबसिन सरकार होननानै जोङो मिथिगौ आरो बयबो मिथिगौ। जेन जोङो ससियेल मिडिया हिसाबै जों मिथिगौ आम आदमी पार्टीया जोंनि भारताव बयनिख्रुइ साबसिन आरो मोजांसिन होननानै। दा बेनो जोंनि आसामावबो बिदिनो भारतनि जे दा सोलिगासिनो दं बीजेपी सरकार, बे बीजेपी सरकारा बिराद फुरिया, बे जाबाय मिसुलिया थगायसुला मोनसे पार्टी बियो। दा गावसोरनि बीजेपी पार्टीया साबसिन होननानै दा पाब्लिकखौ अयनाय खालामगासिनो दं, सोबख'गासिनो दङ बिथांमोना। दा कारेन्टनिफ्रायनो जोङो मिथिगौ कारेन्टआ जाबाय 2019आव 4.55 मोन पार इउनिट, नाथाय दायो मा देखायदों बिसोरो 2022 आरो 23आव इउनिटआ जाबाय 5.3। होनब्ला बेसेबां बारायखो? जितु बोसोरसे बोसोरनैयावनो बिदि इउनिटआ हाइ रेट जायोबा, बारायलांबाय थायोबा जोंनि गोरिब दुखिया बा जोंनि बिपिएल बा सोरबा जोङो 1000 इउनिट बाहायो पार मान्थ, होमब्ला जों मारै होनो हालायखो? गतिके जोङो बीजेपी सरकारखौ जोङो नैबे फैगोन समाव जोङो 2026आव आउट खालामगोन जोंनि आसाम आरो भारतनिफ्राय। गतिके जोङो हुमखि होयो बीजेपी सरकारखौ। गतिके जोंनो जे मोनसे प्रस्टिटुसि होदोंमोन, फ्रि अफ कस्ट कारेन्ट बिलखौबो होगोन, फारफ्रोमनिफ्रायबो होगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय जोंनि पाब्लिकखौ दिनै हायरान खालामना होबाय। गतिके जोङो हामजायाखै आरो साफ्रोमबो पाब्लिकफ्रा हामजानाय मोनाखै। गतिके जों नैबे आसामावनो होन भारतावनो होन जों बयबो पाब्लिकफ्रा जगदान जानो होनना फैगासिनो दङ। गतिके जों वेलकाम खालामो, गासिबो फैनानै जोंखौ जगदान होनांगौ। गतिके जों बीजेपी सरकारनिफ्राय जोङो उदां थासारियाव थानो लुबैदों। बेबायदिनो जोंखौ माबायदि खालामदों? एनआरसिनि मोनसे इस्यु खालामनानै बिथांमोना राजनिति बा राज खालामगासिनो दं। एनआरसिया जाबाय मोनसे जोंनि भारत नागरिकमोन, नाथाय एनआरसि खालामनानै बिथाङा जोंनि रेशन कार्डनिफ्राय बन्सित खालामदों, सोरबा एकाउन्टनिफ्राय, सोरबा अफिसियेल कार्जखौनिफ्राय गासिबो बन्सित खालामना दोनबाय। एनआरसिया मोनसे जोंनि थाखाय एनिमि होनजायो। गतिके एनआरसिखौ बिसोरो पलिटिकेल खालामनानै जोंखौ पाब्लिकखौ बिराद गाज्रि अबस्थायाव खालामना दोनबाय। रेशन मोननांगौखौ मोनहोआसै। बेबायदिनो जोङो बीजेपी सरकारखौ जों आउट खालामनो जोङो नाजागासिनो दङ। दा बेबायदिनो जोङो नै साख्रियालनि बेलायाव जाय माने एमप्लयमेन्ट खालामगासिनो दं, एनपिएस बिथांमोना मोनो दा, नाथाय बिसोरनि लाइबिलिटिया मा जागोन? दिनैसिम बिसोर पेन्सन मोननायनि खुनु अल इण्डियान जितु साख्रि मावगासिनो दङ, जाय इमप्लयमेन्ट बिथांमोनहा दिनैसिमाव पेन्सन लाइफखौ मोननो थाङाखै। दा बिदिनो जों बुंनो थाङो जिएसटिआ मोनसे जोंनि थाखाय मोनसे बिराद गाज्रि। जिएसटिआ गोदो गैयामोन, दा माने जिएसटि फैगोन। गभर्नमेन्ट सालायनो थाखाय जिएसटि नांगौ नामा? जों मोनसे आलु चिप्सखौ जानो थाङोबा जोङो आलु चिप्स बायनानै जानायावबो मोनसे जिएसटिनि जों होनांगौ जायो। माबोरै जालायखो बे? अब्ला जों गोरिब दुखियाफोरा, जों आबाद मावनानै जाग्राफ्रा, हालुवाफोरा जोङो माइ बेसर आबाद मावनानै जोङो फाननानै मोनो, दाउ अमा फाननाय मोनो, नाथाय जोंनि फाननायनि बेलायाव गोरिबफ्रा दाम मोना। नाथाय जों बायना जानांगौबा थाव गुबैया 100 लिटारनिफ्राय 100 थाखा लिटारनिफ्राय दिनैहाय 200 थाखा 250 थाखा लिटाराव फैबाय। अब्ला जों मारै बायनाय जालायखो? सामब्रामनि दाम होन, आलुनि दाम होन, गासिबो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो हाइ रेट हिसाबै जों गोरिब दुखाफोरा बन्सित जानो थांबाय आरो गोरिबा गोरिबैनो थानांबाय। बेबायदिनो जों मोजां मोनाखै। दिनै जोङो गारि सालायहक मोनसे डिस्ट्रिक्ट बारबानो टल गेटआव जों मानो फैसा होनांगौ? जोंहा अलरेडि गारि बायनानै जोंहा अलरेडि आरसि थाबाय, अलरेडि टेक्स होनानै सालायखाबायमोन। आरोबाव जों मानो लामानि बेलायाव जों थाङोबा मोनसे डिस्ट्रिक्ट बारबा मानो जोङो बेबायदि टल गेटआव मानो जों फैसा होनांगौ जायो? थांलाय फैलाय जोङो नै 190 थाखा थाङो। अब्ला बेफोरथ' जोंनि थाखाय बिराद गाज्रि।
गारि गिदिरा गारिनि खरस थांबाय फिसा फिसा थांबाय अब्ला बेफोरनिफ्राय जों उदां जानांगौ बिजेपि सरकारखौ जों हाय होनो मुर्दाबाद होनो गतिके जों बिजेपि सरकारखौ मोजां मोननो हाया गतिके जोङो साफ्रोमबो पार्टिफ्रा जों ज' जानानै जोङो नैबे आम आदमि पार्टियाव फैनानै जोगदान होनांगौ आरो बिजेपि सरकारखौ जों भारतनिफ्राय आरो आसामनिफ्राय आउट खालामनांगौ आरो बिटिसि आवबो जोंनि आम आदमि पार्टिखौ जोङो लाबोगोन आरो लाबोखागोन आरो जों इयुनाव जोङो गासिबो फारफ्रोमबो जों खामानिखौ मावलांगोन आरो उदां थासारियाव जों थानो हागोन होननानै जोङो बयखौबो खावलायहरदों गतिके आं बुंनो लुबैबावदों जे मोनसे नैबे हाइ रेटनि बेलायाव दे आसाम सरकार बा भारत सरकारा जोंखौ मानो बिदि खालामदों गतिके जोङो बुंनो लुबैदों जे आसाम सरकारा बा भारत सरकारा जोंनि नैबे पाब्लिकनि सायाव जे थगायनाय जानाय आइअ होन आइअखौ मानो बिदि खालामदों बिसोरलाय आइअआ जाबाय फ्रि अफ कस्टमोन मानो अबा बिसिडिसि होन अबा पन्सायत होन मानो बिसोर 2000 3000 फैसा लानो नागिरदों बिथांमोना फ्रि अफ कस्ट खालामना होनांगौ बिथांमोना गतिके आइअ होनदोंनो पिएमजिएवाइ बे जाबाय दुर्निति दङ बे दुर्नितिनिफ्राय गोजानाव थानांगौ सरकारा गतिके फ्रि अफ कस्ट खालामना होनांगौ गासिबो जों वाटारनिफ्राय होन दैयाबो फ्रि जानांगौ आरो बिदिनो मेडिकेला फ्रि जानांगौ इडुकेसन सेक्टरावबो होन प्राइभेट भेन्सार स्कुलखौ मानो खालामनो हायाखै बिथांमोना प्राइभेटआ दिनैसिम गंबेसे दं मिथिगौ दिनैसिमाव मा बेसेबां दङ जोंनि ओनसोलावलाय आसामावलाय प्राइभेट स्कुलखौ बिथांमोना खालामना होनांगौमोन दिनै दिल्ली सरकार बायदियाव नै दिनैसिमाव प्राइभेट स्कुलखौ दङ दिनैसिम खालामगासिनो होगासिनो दङ गभर्नमेन्ट स्कुलबो दङ खालामहोगासिनो दं नाथाय जोंनि आसाम सरकारा 1750 स्कुलखौ मानो गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय मानो बन्द खालामनो होखो दा गभर्नमेन्ट स्कुलखौ बन्द खालामनानै होनायनि खारना मा गतिके जोङो भेन्सारखौबो खालामना होनांगौमोन दिनैसिमाव गभर्नमेन्ट खालामना होनांगौमोन गतिके दिल्ली सरकारा जेरै जोंना मान गोनां अरबिन्द केजरिवाला जेरै सोलिदों जोंनि अखमावबो जोंनि आसामावबो बिटिआरावबो बिदिनो सोलिनो थांगासिनो दङ आरो बेबायदिनो फ्रि अफ कस्ट मेडिकेलनिफ्रायनो होन इडुकेसननिफ्रायनो होन मा बेसेबां दङ जोंनि ओनसोलावलाय आसामावलाय प्राइभेट स्कुलखौ बिथांमोना खालामना होनांगौमोन दिनै दिल्ली सरकार बायदियाव नै दिनैसिमाव प्राइभेट स्कुलखौ दङ दिनैसिम खालामगासिनो होगासिनो दङ गभर्नमेन्ट स्कुलबो दङ खालामहोगासिनो दं नाथाय जोंनि आसाम सरकारा 1750 स्कुलखौ मानो गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय मानो बन्द खालामनो होखो दा गभर्नमेन्ट स्कुलखौ बन्द खालामनानै होनायनि खारना मा गतिके जोङो भेन्सारखौबो खालामना होनांगौमोन दिनैसिमाव गभर्नमेन्ट खालामना होनांगौमोन गतिके दिल्ली सरकारा जेरै जोंना मान गोनां अरबिन्द केजरिवाला जेरै सोलिदों जोंनि अखमावबो जोंनि आसामावबो बिटिआरावबो बिदिनो सोलिनो थांगासिनो दङ आरो बेबायदिनो फ्रि अफ कस्ट मेडिकेलनिफ्रायनो होन इडुकेसननिफ्रायनो होन वाटारनिफ्रायनो होन गासैखौबो माने फ्रि अफ कस्ट खालामनानै बा ओरैनो दाम खम बा दाम गैयैनो ओरैनो सरकार जायोब्ला खालामना होगोन होननानै जोंहा आम आदमि पार्टिया बेखौ थिरांथा होदों आरो बयबो जोंजों ज' फैनानै जोंखौ जोगदान होनो थाखाय जों खावलायना हरनाय जाबाय नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन